लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि गोसो गोथार बरायग्रा लानाय जाबाय। आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैदों नोंथांमोना जोंनि बर' हारि एबा बर' आइजो सिख्लायानो जा हाबा जाखानायानो जा मानो होनोब्ला जोंनि बिसोर मानसियानो बेफार फालांगि खालामगासिनो दं आरोना। बांसिननिफ्राय बांसिन जाबोगासिनो दं आरोना। मा होनबावनो, जुदि गावसोरनो बेफार गेलेयो आरोना, गावसोरनि आथोनखौनो बेफार गेलेयो, बेयो खनसे खननैल' नङा दै, गोबां जाबोगासिनो दा बारानिफ्राय बारा जाबोगासिनो आरो जों गोबां नुयो, बुंबाय थायो। नैबेयाव जेबो गैला आरोना, नारेंखलाव बिदैबो गैया, माबो गैया, थख्रा ओरैनो खालि लांदांल'सो। बिसोरनियाव गुन्दै सोनानै होब्लासो जासिगोन खोमा ना, जिगाब गुन्दै, अब्लासो माथाया फटिक जाफिनसिगोन आरोना, बुजिसिगोन। लोगोफोर भिडिअखौ नायलाङो आरोना दसे माबायदि। नै लेट्स गो। मा होनदों इसोर? hari ini juga kalau itu. Obini. Macam sana gue. Obini. Ye biku kena, ye biku kena. Sana gue ikut kayu sana ni. Liri gue. Hah? Kita goreng jadi mas. Muka. Kita sana goreng jadi. Jeng henang nuna mah. Siapa hubungan dan bostas sana nuna. Macam aja. Liri gue lagi. Deh. Sahil lekot palang. Ang sahil karena kira kaya ang Aijul din sikat lagi. Aijul? Harbo sih. Nijan pura Aijul lalu pala bitu. Karena ibu hari pilih karena gitu. Kaisi. Kaisi. Ngang karena kira kaya langis lagi ding yo. Man feeding. Man feeding yo.